मोदैबोरि प्रपार मोदैबोरिनिफ्राय बे निस मंगलबेसा गामिजों फैनाय जे मोनसे लामा बे लामाया 2018 आरो 19 नि जे मोनसे वान टाइम पैकेज बीटीसी गभर्नमेन्टनि दा बेयो 1 करोड़निमोन दा बे 1 करोड़नि लामाया दिनै 2020 आ फैबाय अलरेडी बीटीसी नि जे गभर्नमेन्ट बा बीपीएफ सरकारा बेबो दिनै बायबाय दा बे लेखायै दिनैसिमबो बेयो 2020 जासेयावबो सरकार बायसेयावबो दिनै बे लामाया जायासै निस मंगलबेसाजों जि फैनाय मोनसे लामा जों मिथिनायाव बेयो सीसी ब्लकमोन आरो अलरेडी बेनि जि फैसा जिखिनि माने सेंक्शन जादोंमोन एमाउन्ट 1 करोड़ दा बेनि गासै जिखिनि फैसा मोननो गोनां दा बेखौ खावसे बाहागोखौनो मोनजोब्बाय होननानै जों मिथिदों आरो दासिम हयथ' बेयो फुल पेमेन्ट जानो हागौ नाथाय जों बेखौ अफिसियेलि दायो मोनथिथ'वाखै दा बेखायनो रायजो राजाफोरा बे लामाजों गोबां थांलाय फैलाय खालामो गोबां माने असुबिदा दिनै जादों बेवहाय स्कुल हाई स्कुल गंसे दङ एमई स्कुल गंसे दङ आरो गोबां माने हान्था मेला जोंनि थांनायनि जे राहा लामा बेयो सर्टकाट जायोमोन जोंनि गुबुन गुबुन जायगाफोराव हाथाय बाजार मेलाफोराव थांनो थाखाय सुबिदा जायोमोन दा बे लामाया जोंनि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट बेखायनो जों खावलायनो नागिरदों जायफोर दिनै ठिकादार बिथांमोना दासिमबो बे खामानिखौ मावाखै जायफोरा बे खामानिखौ आखायाव लादोंमोन दा बिथांमोनखौ जों गोबां बार खेब खावलायदोंब्लाबो बिथांमोना खामानिखौ दासिमबो जों मावनाय नुवाखै बेखायनो जों बिथांमोननि सायाव जों मोनसे सन्देह जादों जे बिथांमोना लामाखौ फुल क्लियार खालामालासैनो बिथांमोना थाखा फैसा जिखिनि मोननो नांगौ बेखौ बरननानै हयथ' बिथांमोना जाखोमानानै थागोन बेखौ जों मोनसे सन्देह खालामदों बेखायनो जों बेखौ खावलायनो नागिरदों दिनै जोंनियावहाय बीटीसी आव जोंनि रायजो बेंगिरि बिथाङा दिनै बेखौ सासन खालामदों दायो अलरेडी बीटीसी गभर्नमेन्टआ बायलांबाय दायो रायजो बेंगिरिया सासन खालामदों दा बेखायनो जों खावलायनो नागिरदों जाहाथे बे लामाखौ जे 1 करोड़नि लामा बेखौ जाहाथे प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ जोंनि रायजो बेंगिरि बिथां आरो लोगोसे जोंनि प्रखाखन दङ बे प्रखाखन बिथांमोनाबो बे लामानि सायाव जाहाथे तन्न भाबै जाहाथे बिजिरगोन बेखौ जोंनिफ्राय जों खावलायबाय लोगोसे रायजो राजाफोराबो गोबां माने असुबिदायाव गोलैनायनि थाखाय सोरखौ बुंगोन सोरखौ थागोन बेबायदि अबस्था जादों दिनैनि थासारियाव मानो होनोब्ला जोंनि जि बीटीसी नि सासे जोंनि मोदैबोरि समस्तियाव EM दङमोन जगदीश सरकार दा बिथाङा जोंनाव बेवहाय गोलाव बोसोर बिथाङा MCLA EM जाबाय 10 बोसोर दा बे समावहाय बिथाङा जोंनि ओनसोलाव जाय इलेक्सन समावल' फैनानै भटखौ बिफैयो खिन्थु दायो जिफोर गोनांथि जानाय बा जिफोर लामा दालां बिथाङा बानायगोन होननानै इलेक्सन समाव प्रतिश्रुति होदोंमोन खोथा होदोंमोन बिथाङा बे रादाय बिदियै दिनैसिमबो खामानि मावनायखौ जों नुवासै आरो बिथांमोना मोनसे स्ल'गान होबाय थायो मडेल बीटीसी नि आरो जगदीश सरकाराबो बिथाङाबो बुंदोंमोन जे मोदैबोरि ओनसोलखौ माने साबना हामना खालामगोन होननानै बिथाङा गाव खोथा होदोंमोन 10 बोसोर बिथाङा राजत्व खालामबाय आरो बिनि अनगायैबो बिथांमोननि सरकारानो बेवहाय 17 बोसोर राजत्व खालामबाय दा बे 17 बोसोरावहाय जोंनि बे मोदैबोरि ओनसोलाव बा जोंनि गामि ओनसोलफोराव जेरैबायदि लामाफोरा साबना हामना जानांगौमोन बे मोनसेबो जायाखै जों नायनो थाङोब्ला जोंनि ओनसोलाव बा मोदैबोरि ओनसोलाव बिथांनि जे जगदीश सरकारनि दैदेननायाव बे जायगायाव माने जौगानायनि जे लामा दालां बेफोरो जिर' बेखायनो जों खावलायनो नागिरदों जिफोर खामानिफोरखौ बिथांमोना मावनो होननानैबो आखायाव लादोंमोन बेफोर गासैबो खामानिफोराबो आदुरा बेबायदि जानानै दङ दिनै जायगाफोराबो आदुरा जानानै दङ गोबां माने बेबायदि PMJY नि जि न' मोननाय बेफोरबो दरजा खिरखि होआलासिनो बेबायदि आदुरा जाना दङ दा बेफोरनि सायाव मोजां मोनसे बिजिरनाय जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा लुबैदों बेखायनो जों खावलायगोन रायजो बेंगिरिखौ जोंनि उदालगुरि एडमिनिस्ट्रेटिभखौ जों खावलायगोन जाहाथे जोंनि ओनसोलाव जिफोर दुर्नीति जादों जिफोर कारापसन जादों बेखौ तन्न भाबै जाहाथे बे फैबाय थानाय समाव जाहाथे खालामगोन बा बिजिरनानै जोंनि रायजो राजाफोरनो न्याय बा जास्टिस होगोन बेखौ जोंनिफ्राय जों खावलायनाय थाबाय मंगलबेसा गाঁৱৰ এইটো হ'ল প্ৰধান পথ এই পথটো আজি বছৰ ধৰি এনেকুৱা অৱস্থাত আছে আজি ৰ'দ দিয়াৰ কাৰণেহে ৰাস্তাটো অকণমান ভাল দেখা গৈছে কিন্তু এজাক বৰষুণ দিলে আমাৰ ল'ৰা ছোৱালী কোনো স্কুলত যাব নোৱাৰে কোনো মানুহ বেমাৰী এজন নিবৰ কাৰণে গাড়ী এখন আনিব নোৱাৰি যিটো এটা অৱস্থা হৈছে আমি একমাত্ৰ ইয়াৰ ভুক্তভোগী হ'ব ক'ব পাৰোঁ এইটো ফিচাৰীও নহয় মানে এনেকুৱা এটা বোকা পৰিৱেশ কোনো গাড়ী নাহে তাক কিবা এটা বস্তু আনিব লাগিলে নাহে অফিচত যাব লাগিলে মানুহবিলাকে নোৱাৰে মানে এনেকুৱা এটা জীয়াটো ভুগিছোঁ আমি
একমাত্ৰ আমি ইয়াৰ বাসিন্দাখিনিয়ে গম পাইছোঁ খোজকাঢ়িও মানে যাবলৈ টাউনলৈ দূৰ হয় এনে আধৰুৱা দিশতে আমাৰ মানে এই ৰাস্তাটোৰ কাৰণে গোটেই অঞ্চলটো পিছ পৰি গৈছে আধৰুৱা যে হৈ থাকিল কামটো আপুনি জানেনে ইয়াৰ বিষয়ে কিবা শুনিছিলোঁ ইয়াতে অলপ পইচাৰ চেংচনো হৈছিলে আহিছিলোঁ কিন্তু কি হয় গম নাপাওঁ মুঠতে ৰাস্তাই থাকে কিন্তু আঁচনি কেনেকৈ হয় কি হয় তেওঁলোকেহে জানিব গতিকে আমি কৈ একো লাভ নাই মুঠতে আমি বহুত কষ্ট পাইছোঁ প্ৰতি বছৰে গম পাওঁ পইচা চেংচন হৈছে ৰাস্তা হ'ব বুলি শুনো কিন্তু ৰাস্তাই থাকে কিন্তু ৰাস্তাত একো কাম নহয়